मोनसे बिरबायनाय खौरां नुगासिनो थादों बेखौ आं बिरबायनाय खौरां मानो बुंदों बे खौराङा ओरैबायदि माने लाखोमानाय खौरां बेखौ जोङो जेबो बेबादि खौरां बिजोंफोराव मोजाङै दासिम नुनो मोनाखै ससियेल मिडियायाव खौरां बिजोङाव समाजारि खौरां बिजोंफोराव नुनो मोनदों मोनफा मोननै चेनेलाव नाथाय बेखौ दाबो क्लियार काट जों मोजाङै मिडियायाव फोसावनाय नुवाखै आरो बेनि जि पिक्चार बेनि जि भिडिअ फुटेज बेफोरखौबो जोङो मोजाङै दासिम नुवाखै नाथाय बे खौराङा ओंखारनानै फैदों बेखौ बयबो रियेल होननानै बुंदों आंथ' बेनि मोनसेबो भिडिअ फुटेज दाबो नुवाखै नाथाय खौराङा जुदि रियेल बा बे थारैनो आमेरिका आरो फ्रान्सखौ डाइरेक्ट माने टक्कर होनो थाखाय बे खामानिखौ मावदों होननानै आं बुंगोन इउनाइटेड नेशन्स अर्गेनाइजेसनाबो गोमोहाबदों जानांगौ इन्डिया हरखाब मा मावखौ मानोना अपारेशन सिन्दुरा जिहेतु जोबनानै थायाखै बे कन्टिनिउ सोलिगासिनो दङ आरो बे अपारेशन सिन्दुरा जायखिजाया समावनो रिएक्टिभेट जाफिननो हागौ हरखाब बियो आरोबाव थांखांफिननो हागौ माब्लाबा जिकुनु समावनो पाकिस्ताना जुदि माबा मोनसे गोरोन्थि खालामोबा भारतआ थारैनो बे अपारेशनखौ गिबियाव जाबायदि खालामदोंमोन बिनिख्रुइबो जोबोर गिलुबालुसिनै बेखौ स्टार्ट खालामनो हागौ आरो बै समाव मा जानो हागौ चीन हादरा पाकिस्ताननो J-35 फिफ्थ जेनेरेशन फाइटार एयारक्राफ्ट बेखौ 50% खमावनो पाकिस्ताननो हरदों जाहैबाय बेबायदि बिथिङाव जुदि दावहा जायोबा बे बाराव जोंनि भारतनि गासैबो फाइटार एयारक्राफ्टफोरा मा खालामनांगोन बे फिफ्थ जेनेरेशन J-35 जों टक्कर होनांगोन पाकिस्ताननि जायखौ चीनआ पाकिस्ताननो हरदों आरो चीनआ इन्डिया आरो पाकिस्ताननि गेजेराव दावहा जानायखौ लुबैयो आरो बेबादि जायोबा जोंनि भारतआ मा जागोन दुर्बल जागोन आरो बेनिखायनो बे समाव जोंनो आमेरिकानि F-35 नङाबा रासियानि Su-57 बेखौ जोंनो नांथारगौ जानानै फैबाय जिहेतु J-35 फिफ्थ जेनेरेशन होनना बुंदों बबेखानि फिफ्थ जेनेरेशन नंगौना नङा चीन हादरनि मालखौथ' नोंथाङा फोथायजोबनो हाया नालाय नाथाय हमनानै लाबाय बेयो फिफ्थ जेनेरेशन स' जोंनि भारतनि बयनिख्रुइबो गोमोथावसिन फाइटारा जाहैबाय राफेलआ जाबाय 4.5 जेनेरेशन बेबायदि बिथिङाव J-35 जुदि फिफ्थ जेनेरेशन जायोबा जुदि माबा मोनसे जाहोनाव अपारेशन सिन्दुरा रिएक्टिभेट बा फुल स्केलाव जुदि दावहाया जायोबा पाकिस्तानजों बै समाव जों बे फाइटार एयारक्राफ्टजों मोगा मोगि जानांगोन अब्ला बे दावहायाव इन्डिया मा बेकफुटाव थांगोन बेनिखायनो बे समाव इन्डिया पाकिस्तानखौ एनि वे फेजेनथारनो थाखाय जोंनो फिफ्थ जेनेरेशन बाथि उनजोलैयारि फाइटार एयारक्राफ्ट दावहारु बिरखं गोनांथि जानानै फैथारदों बेनिखायनो जिहेतु आमेरिकाया F-35 खौथ' हरगोन नाथाय बेजों लोगोसे मोनसे दोङो सोर्स कोड होनना बुङोना बै सोर्स क'डआ जाबाय ओरैबायदि मोनसे इनफरमेशन जेराव बै मिसाइलखौ बा बबेबा हाथियारखौ बोरै फिट खालामगोन बेनि गासै इनफरमेशना थायो आरो बेखौ मिथियोबा मा खालामनो हागोन मडिफाइ खालामनानै जाय हाथियारखौ बै फाइटार एयारक्राफ्टआव लागायगोन बेहायनो लागायनो हागोन भारतआ राफेलनि सोर्स क'डखौ बिदोंमोन फ्रान्सनियाव नाथाय फ्रान्सआ बेखौ हरनो राजि जायाखिसै आरो F-35 खौ आमेरिकायाथ' इन्डियानो फानगोन नाथाय बेजों लोगोसे सोर्स क'डखौ हरनो थाखाय बिसोर राजि जायाखैसै नाथाय भ्लादिमिर पुतिन बिथाङा Su-57 सुखय 57 बेजों लोगोसे मा सोर्स क'डखौबो हरनो थाखाय राजि जाबाय बेनिखायनो खौराङाव मिथिनाय बादिब्ला मोनसे कार्गो एर'प्लेनाव गंबा मोनसेल' नङा जानो हागौ गंनै गंथाम कार्गो एर'प्लेनाव मा Su-57 गंबा लानानै इन्डियायाव लेन्ड खालामबाय बेबायदि जों खौरां मिथिनो मोन्दों बेनि ओंथिया जाहैबाय इन्डियायाव फिफ्थ जेनेरेशन फाइटार एयारक्राफ्टआ आगान खोलैफैबाय आरो चीन हादरनि जे J-35 बेजों टक्कर होनो थाखाय इन्डिया मा इकुवेल जाहैबाय आं बेबायदि बुंगोन नोंथाङा मा सानो जोंनि दिनैनि समाव अपारेशन सिन्दुरल' नङा फिउचाराव पाकिस्तानजों खनसेल' दावहा जानायनि मोनसे चान्सखौ जों नुथारबाय आरो बेखौनो चीनाबो लुगैयो चीना इन्डियाखौ पाकिस्तानजों दावहा जानानै दुर्बल जानायखौ लुबैयो नाथाय बे बाराव भारतआ पाकिस्तानखौ ओरैबायदि मोनसे रिप्लाइ होनो थाखाय थियारि खालामबाय नोंथाङा नुगासिनो थादों नरेन्द्र मदिया माबायदि सोगोमबाय थादों अपारेशन सिन्दुरखौ लानानै मा बुंदों पाकिस्तानखौ लानानै मा बुंदों नोंथाङा नुगासिनो थादों आरो बेजों लोगोसे भकेल फर लकेल मुवा बेसादखौ बाहायनानै बे अपारेशन सिन्दुराव सापर्ट खालामनो थाखाय पाब्लिकफोरखौबो रिक्वेस्ट खालामनायखौ नोंथांमोना नुदों बे बाराव नोंथांमोना मदिखौ नुदों बिथाङा
गासैबो बबेबा मिटिंफोराव थाङोबानो बै पाकिस्तानाव जानाय एटाक आरो अपारेशन सिन्दुरनि जि थासारि बर्तमानाव बे सोलिबाय थादों बेखौ आभास होनो थाखाय मानसिफोरनि खिन्थाबाय थानायखौ जों नुदों। बिदिब्ला लोगोफोर Su-57 बेनि जि क्वालिटी Su-57 नि जि क्वालिटी कैरेक्टार बेनि जि कैपेबिलिटी बेखौथ' माने जों मीडियायाव बांद्राय बेखौ नुनो मोनाखै जानो हागौ नोंथांमोना बेखौ जुदि बहाबा इनफरमेशनाव नायदोबा गुगोलफोराव नायदोबा नुदों जानांगौ नाथाय बेनि जि असली पावार मेन गोहो बेसेबां बियो गोहोगोरा बेनि इनफरमेशना गासै खौराङा डाटाया फेक्सा होनाय गैजोबा मीडियायाव बेयो होनाय गैजोबा बेनिखायनो Su-57 नि जि पावार कैपेबिलिटी बिनि जि हानाय गोहो बे मा खालामनो हायो बे बेसेबां रोखोम एटाक खालामनो हागो बे बेसेबां टारगेट एंगेज खालामनो हागो आरो बिनि हाथियारफोरा मा बेखौ इनफरमेशना गैजोबा नाथाय बे फाइटार एयारक्राफ्टआ इन्डियानि थाखाय जोबोर भेलुएबल जागोन खैफोदनि समाव बेयो जोंखौ बासायगोन जों बेबायदि साननानै लानो हागोन। नोंथाङा सानना नाय जाय राफेलखौ फ्रान्सआ इन्डियानो फानगासिनो थादों इन्डियायाव दाबो माखासे माने राफेल दङ आरो बिनि उनाव आरोबाव 22टा मेरिन 22टानि बांसिन जानांगौ स' लैथोनि जाहाजनि थाखाय राफेल बायनो गोनांमोन नाथाय इन्डिया बैहाय मा सोर्स क'डखौ बिदोंमोन सोर्स क'डखौ बिनायाव नाथाय बिसोरो हरनो राजि जायाखैसै फ्रान्सआ हरनो राजि जायाखैसै। नोंथाङा मोनसे बाथ्राखौ अरायबो गोसोआव लाखि इन्डियायाव जेसेबां फाइटार एयारक्राफ्ट दङ मोननैल' हादरनि जायो मोनसेया जाबाय फ्रान्सनि आरो मोनसेया जाबाय रासियानि स' मिराज 2000 बेहायबो सोर्स क'ड गैया राफेल बेहायबो मा गैया सोर्स क'ड गैया नाथाय बिनि सोलाय रासियानिफ्राय जेसेबां फाइटार एयारक्राफ्ट मिक्स सिरिजनि बेफोरखौ बायनानै लाबोदोंना बैफोराव गासैबो मा दङ मिथिनाय बादिब्ला सोर्स क'ड दङ आरो दा जाय Su-57 खौ बायनानै लाबोगोन बैहायबो उइथ सोर्स क'ड होननानै मिथिनो मोनदों बबेखानि बे खौराङा जाबाय बाराव नुनाय खौरां बिरबायनाय खौरांसो सोर्स क'डजों हरफादोंना हरफाया बे बाथ्राया क्लियार नङा खिन्थु बे फाइनाल नङा स' आं दिनै बुङोबा नोंथारगोन होनना बुंबा बेवहाय गोरोन्थि जानो हागौ बेनिखायनो सोर्स क'डजों लोगोसे गंबा Su-57 फैनाया जोंनि इन्डियानि थाखाय फिउचाराव पाकिस्तानजों खनसे नङा खनसे दावहा जानायाव बे थारैनो मदद खालामगोन होननानै आं सानो। बिदिब्ला इन्डियानि थाखाय मोजां दिन फैगोन आरो बे जे डिल रासियाजों जानाय बे डिला ओरैबायदि माने थाखोमानाय डिल ओरैबायदि माने सिरि मिथि मोनै मोनसे डिल सेक्रेट डिल नङा होमबा बे सेक्रेट डिलखौ रावबो हमस्लाबनो मोनाखिसै ना आमेरिकाया इन्डियाखौ मिथिबाथ' गोबां माबा माबि खालामनानै बादा होगौमोन नाथाय हरखाब बे लेन्ड खालामफैबाय आरो बे डिला बोरै जाखो बेखौ आमेरिकायाबो हमस्लाबनो मोनाखिसै इउरपनि हादरफोराबो हमस्लाबनो मोनाखिसै आरो लोगोसे इउनाइटेड नेशन्स अर्गेनाइजेसनाबो हमस्लाबनो मोनाखिसै मानोना नोंथाङा बे बाथ्राखौ सोंनाखि Su-57 J-35 F-35 बेफोर गासैबो 5th जेनेरेशन फाइटार एयारक्राफ्ट बुहुमाव चीन आमेरिका आरो रासियानावल'सो 5th जेनेरेशन 5थि उनजोलै फाइटार एयारक्राफ्ट डेट मिन्स दावहारि बिरखं दङ आरो बिसोरो दावहाथिलियाव फैनायनि ओंथिया जोबोर गिलुबालु जानो हागौ आरो पाकिस्ताननि जि J-35 50% खम बेसेनावनो पाकिस्तान हरदों होनना बुंदों चीन हादरा बेयो Su-57 नि खाथियाव बेसेबां जोरगोन बेखौथ' समाजो खिन्थागोन। बिदिब्ला फिन पाकिस्तान आरो इन्डियानि गेजेराव फाइटार एयारक्राफ्टनि बिथिङाव समान जाफिनबाय होननानै जों साननानै लानो हायो। बे खौराङा 100% कनफार्म जायोबा नोंथांमोना Su-57 नि केपाबिलिटिनि सोमोन्दैबो खिन्थागोन।